बे जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि इउथ कमिटिनि एनुवेल कनफारेन्स दा बियो खुंगा 67 जाबाय। गोबां 3-4,000सो जोहोलाव सिख्लाफोर ज' जादों। बिराद मोजाङै गेदारिं जादों। बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय सावरायनाय जादों माबोरै जोङो इयुन जिउफोरखौ मोजाङै लुखांनांगौ, समाजाव बोरै गोजोन थासारि लाबोनांगौ आरो जिउआव स्पेशली फरायसाफ्रा माबोरै साक्सेस जानो हायो, मोजां केरेक्टार माबोरै लुखांनो हायो, माबोरै जोंनि जिउआ प्रेयारफुल जानांगौ, इसोरखौ जों माबोरै गुदि खालामनानै जोंनि हास्थायनाय गासैबो लुबैनायफोरखौ जेरै जोङो मोनफुंनानै गुबुन मानसिनि थाखायबो जों जाहाथे ब्लेसिं जानो हायो, गुबुनखौबो सहाय होनो हायो, बेफोर बाथ्राफोरखौ सावरायदों। बुंथिगिरि बिथांमोना मोजाङै फोरोंबाय। गासैखौबो खोनानानै आं जोबोद मोजां मोनदों आरो आसा खालामदों गासैबो जोंनि जोहोलाव सिख्लाफोर जायफ्रा फैबाय बिथांमोना बयबो आशीर्बाद मोनलांबाय। बिथांमोना गोजोनै थांफिननो हाथोंसै, बिथांमोननि जिउआव इयुनावहाय जाहाथे साक्सेस जायो बेखौनो आङो खावलायनाय हामलायनायखौ आं फोरमायनाय जाबाय। बे समाव आङो दानो जे नोंथांमोननि निउस नोंथांमोनखौ आङो बे समावहाय थेंक इउ होनदों बे खाबुखौ होनायखाय। आं बे समाव बेखौनो बुंगोन, दाख्लै थांनाय सुक्रबारनिफ्राय जे सोलिबाय थानाय BBCनि सिंनि सेन्ट्रेल इयुथ कमिटिजों खुंजानाय 67 एनुवेल इयुथ केम्प, बेयाव फैनानै आं गोसोखौ जोबोद रंजानाय मोन्दों आरो बेवहाय मोनसे भाइबखौ नुदों, मोनसे दोहौखौ। बे दोहौआ जाबाय सेंग्रा सिख्लाफोरनि गुस्लायनानै नंगौनि लामायाव थाबायनो हास्थायनायनि मोनसे दोहौ। आरो आं फोथायो साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला जोहोलावजोफोरा जाय बिथांमोना दाना बेयाव लोगो लाफैबाय, साफ्रोमबो मोनसे नंगौ गुस्लायनायखौ जिउआव लाबोगोन आरो जिउआव बिथांमोना आवगायलांगोन थांखिखौ सिगाङाव दोननानै। आरो फैगोन समाव बिथांमोना बे गुस्लायनाय जीबन जापनखौ खुंलांनानै मोनसे देरहानाय जीबनखौ मोनहैगोन आरो गुबुनफोरनि थाखाय बिथांमोना बिदिन्थि जागोन, आङो बेखौ नुहुरदों। आरो आं बेखौनो मेसेज होनो हास्थायदों, साफ्रोमबो दिनै जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जों जुदि बबेबा नङा बबेबा खनायाव आन्दायनानै दङब्ला बा गोग्लैनानै दंब्ला, गाज्रि जानाय लोंनाय, गाज्रि खामानिफोरजों, गाज्रि साननाय हनायाव जुदि दङब्ला, बेनो थिग टाइम गुस्लायनायनि। जोङो गुस्लायनांगौ, सोलायनांगौ, जोङो सोलायनानै गुरग'नाय मोनसे जिबनखौ लानानै आवगायबोनांगौ। आं बेखौनो मेसेज होनो सानो। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमग्रोनाय थाबाय। जोंनि देग्लायनि 2024 मायथाइनि जे बोसोरारि लाइमोनफोरनि जथुमा, बियो थांनाय सुक्रुबार मोनाबिलिनिफ्राय लानानै दिनैनि फुंबिलिसिमहालागै गासैबो हाबाफारिया गाहामैनो जाना थांबाय। बे गासैबो जोङो इसोरखौ हामबाय होनो गोनां। मानो होननानै बुङोब्ला गासैबो समाव बियो जोंखौ दैदेनबाय आरो गासैबो समाव बियो जोंनो मोजां बोथोरखौ होनानै जोंनि जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै गासैबो हाबाफारिखौ बियो गाहामै दैदेनबाय। बेनि थाखाय हामबाय होनदों। आरोबाव बेबायदिनो जोंनि मोनफ्रोमबो सेसनाव दिनै गाहामैनो सोलिबोगासिनो दङ। दिनैनि बे हाबाफारि जोबथा बे सानजौफुआवहाय दाहाय दङ, नाथाय बे सानजौफु समावहाय बेसेबांसिम थावजेना माने बाहागो लादों बायदि सानो? नंगौ, जोंनि जे बे जथुमा, बेवहाय दिनै बयनिख्रुइ बांसिन गेदेरिङा दिनै जोंनि गेजेराव जादों। मानो होननानै बुङोब्ला दिनै गुबुन गुबुन मण्डलिनि फोथायगिरिफ्रा बेवहाय फैनानै जोंजों लोगोसे बाहागो लाफैदों। गमामायै जोङो खमैबो 5 to 8,000सिमनि गेजेराव जोंहा बेवहाय गेदारिं जाबाय। फ्राय गासैबो हाबाफारिफ्रा जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम गासैबो गाहामै जाफुंहोबाय। बेनि थाखाय साफ्रोमखौबो आङो हामबायहोयो। आलासिया बहानिफ्राय फैदोंमोन? बेवहाय जोंनि गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा सानै दङ। गिबियाव सेथियाव दङ जाहैबाय जोंना मिस्टार रिंखां बसुमतारी, MLC गसाइगावनिफ्राय, आरो गुबुन सासे दंबावो, बेयो जाहैबाय मिस्टार बिरजन बसुमतारी, SSP जोंनि इयुथ कमिटि BBCनि। दा बिसोर सानैनि गेजेरनिफ्राय जोङो गोबां सोलोंनो मोनबाय आरो दाख्लै जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमाव बियो गाहामै बुंबोगासिनो दं।